नाङा बेखौथ' आं 60नि हरदों बे गिदिराखौ ने औ 40निफ्राय स्टार्ट जानानै 40 50 60 एसे गाहामल' थायो 1 फुट गाहामल' औ दा नै बेनो जाहैबाय होद माथो माहाजोन जाखोमालाय ना दरा फंबायालाय गेटफ्रा नै देन्जार बानायबायानो नै जायाखै खुलुमबाय लोगोफोर आङो दिनैहाय फिन खनसेबाव आमथेखा आमलायगुरि गामियावहाय दंफैयो आङो मानि थाखाय फैदों बेवहाय आङो फंबाय जोंनिनो फिल्मनि एक्टर बिरफुं महिलारि फंबायनाव आङो दंफैयो दा बिथाङा आंखौ गावनि न'सिम लिंहरदों फिन खनसेबाव ककवा बिफां आरो फुलि बिथाङा लाबोदों आरोबाव बे फुलिखौहाय फाननो थाखायहाय दा बिथाङा थिरांथा लाबाय दा बिनिफ्राय जाय बिथांमोननोहाय ककवा फुलि नांगौ बे आमलायगुरि गामिनि बिरफुं महिलारि फंबायनाव लांफैनो हागोन बिथांनि न'आ औ आमलायगुरि बै मन्दिरनिफ्राय ओरै खोलाहा नामायबोबानो टाइल्स लामाजों नामायबोबानो मोनो आरो ओमफ्राय दा आङो बिथांनियाव मिथिनानै लासिगोन आरो फुलिखौ देखायलांबाय थासिगोन लोगोफोर भिडिअखौ जोबजासे नायलाङोबा बे फुलिखौ नुलांनो मोनगोन दा नै बेनो जाहैबाय होद माथो माहाजोन जाखोमालाय ना दरा फंबायालाय गेटफ्रा नै देन्जार बानायबायानो नै जायाखै लथं मथं गोजा ओरैबायदि नै गेटफ्रा नै नायसाय नै हाबफैखोमालाबायनो हानाय नङा नै लिसु बिफाङाबो बिराद मोजां थान्दा लखानाय मोनजाथारसिगोन लिसुआ ओमफ्राय नै बेनो जाहैबाय फुलि औ नै बेलाय नै बेयो जाहैबाय एसे गेदेरसिन जाहैबाय इयो ने गेदेर औ बियो गेदेर नै आं ओमफ्राय नैबे खिथानि फिसा बेखौ औ बे फुलिया बेबायदि फुलि बेजों समान गिदिर साइजनि फुलि मोनलाबाया आरोखि औ औ खम मोनगोन एसे मोनबाबो दिखोदो बहुत थांनाय औ साइजनि फुलि बिसोर आदसा मथा मथा नै बे गिदिरखासै आरोना बियो पियर दा गायोब्ला माने 2.5 बोसोरबो नांस्लाबाबो जानो हासिगौ फिथाइ मोननो ने औ बियो गिदिर ओमफ्राय हाइदा नै औ बिराद ओमफ्राय नों बे गिदिराखौहाय नोङो दा बेसेबांनि फानो बेखौथ' आं 60नि हरदों बे गिदिराखौ ने औ आदसा माने ओमफ्राय रेटआ नै औ औ रेटआ मोनथाम दङ 40निफ्राय स्टार्ट जानानै 40 आदसा 50 60 औ बांद्राय फिसाद्राय बिफां मोनखानाय नङा साइज गोनां गोजा आरोखि साइज गोनां गोजा माने नोङो साइज गोनांखौ गायखायोबा नोङो नै बिसोरनोथ' दा हाल' नांसिगोन औ हाल' माने नांसिगौ बे आरो पेकेटाव दं नालाय औ औ बे हा मोननाय लोगो लोगो दैजों लोगोसे बियो बिराद मोजां ग्रथ जासिगोन हा आदसा गायबानो आरो औ गायबानो बे औ फिसाफ्रा बांद्राय फिसा नंखाया नै औ बिसोरबो बेबो बांद्राय फिसा नङा फिसा जेन'बा नङा बिसोरो गिदिरानोखासै नै साइसआनो साइसनि माबा माने गोजा बिनि लैसिनावबो आङो गायनाय नुयो मानसिफोरखौ बेनिफ्राय एसे गाहामल' थायो 1 फुट गाहामल' औ 1 फुट औ ओमफ्राय दा बियो जेनेबा बियो 1.5 फुटसो थाहैगोन औ बियो 1.5 फुटानो जाहैगोन 1.5 फुट औ बिदिनो 2 फुट प्लास हमना लादो औ बेबायदि आं ओमफ्राय सिगाङाव गायनायाथ' नों दा नैबे औ माबा नुनाया औ ग्रथ जानाया बेनिफ्राय फिसासिनमोन ना औ बेनिफ्राय फिसासिनमोन बुहुद फिसासिनमोन औ थांनाय बोसोराव बेनिफ्राय नै बेफोरनिफ्राय फिसासिनमोन आरोखि ना बे औ गायनाया दा देखायबोनाया दा नायनानै लादो नै औ ओमफ्राय जेन'बा मोनथाम कुवालिटि दं जाहैबाय ने मोनथाम कुवालिटि माने सेम कुवालिटि औ ओमफ्राय सेमानो माबाया गिदिर फिसाया औ गिदिर औ फिसाया बेल' दा बेनो आरोखि ना नै बिराद मोजाङै जायफ्रा ककवा बिफां गायनो मोजां मोनो रायजो राजा नोंथांमोना नैबे फंबायनाव लांफैनो हागोन औ आमलायगुरि दा नोंनि बे न'आवहाय फैयोब्ला औ माबायदि लामाजों फैयोब्ला नोंनि न'खौहाय लोगो मोनफैनो हागोन आंनियाव फैयोबा जायखिया नोङो बे स्क्रिनाव कन्टेक्ट नाम्बार होनानै होनायाव कल खालामदो कन्टेक्ट खालामदो आंजों ओमफ्राय जायखिया आमथिखायाव फैनानै आमथिखानि बाजारनि बांद्राय गोजान नंखाया जोंनिया औ आमलायगुरि होनो गामिया जायखिया आंनाव बे कन्टेक्ट नाम्बाराव कल खालामबानो आं डिटेल्सखौ आदसा माबागोन आरोखि दा जोङो खोनानो मोनबाय लोगोफोर जायफ्रा बे ककवा बिफांखौ मावनो एबा गायनो मोजां मोनो लांदां जायगायाव गायलायनाङा बे बुस्थुखौ माने गय बारि सिङावहाय गायोबा साबसिनै जायो आरो इन्टारक्रेटेड गायनायजों लोगोसे नोंथाङा गोबोरखि हासार बेवहाय सरखारि हासार नांलाया गोबोरखि हासार होयोब्लानो बे बिफांखौ नोङो ओरैबायदि समायना बोसोरसेयावनो बिनि महरखौ सोलायनाय नुगोन आरोना आङो नुदों दाबसे जायगायाव आंनि खाथियावनो जोंहा आदा रबिसर औवारि बिथाङा गायदों बेयो बिथांनि गय बागानावहाय आं नुनो मोनदों ओरैबायदि माने 6 मासावनो ओरैबायदि मोजां जानायखौ आङो नुनो मोनदों माने बिलाइफ्रा ओरैबायदि जेरै अमा बेलाथिया खोमाफ्रा बिराद गुवार गुवार जायो खावलायफ्रा हुमा हुमि बेफोरबायदि देरदों आरोखि ना दा औ माने आबादखौ मावोब्ला मानसिया एक्सुवेलि जोथोन लानांगौ बे आरोखि ना आरो नोङो सप्तायाव खनसे हाबनानै बे बिफाङावहाय मा बादों मा बायाखै बेखौ नोजोर होनो नांगोन आरोखि अब्ला नोंथाङा बे आबादखौ फुरा बिनि जानायखौहाय नुनो मोनगोन बे दा बे बिफाङा ओमफ्राय माबा बेखौ जेबो दाउट जानाङा मानसिफ्रा रायजोफ्रा माने बे
बेगरा माने गोरलै बिफांनि नङा आरोखि बे केरेलानिफ्राय बिहरथारनाय केरेलानिफ्राय डाइरेक्ट ट्रेनजों बिहरनानै जावैनाय आरो बे माने बेथ' नैबे आं दा न'खिनियाव बेसेबां दोनदों ओमफ्राय आङो दस्रा ओरैनो नोङो बुरजा 3-4 हाजार लागोनबाथ' हलसेलबो हरदोंमोन ओमफ्राय जेनेबा नोङो बेयाव गामिनिया थांलाय फैलाय माबा जायो नालाय ओंखायनो न'आव दोनो आरोखि आं न'आव आंना माने जायगायानो खमसे बारियाव माने बारिनि सिङाव गय फुलि जावैजोबदोंना फुलि बुरजा जावैनानै दोनो फुलिखौथ' बिराद बुरजा बानायदोंमोन आङो होजोंनिफ्राय बेगर बिहरनानै आरो नैबे एबारावबो बिहरगोन दा बेयावहाय ओरैनो अनुमान नोंनि अनुमानावहाय बेवहाय फांबैसे बिफां दङ बेयावथ' बांद्राय गैया बेयाव 2,000-3,000 जासिगोन 3,000 ने बे 3-4 हाजारा बे माबाजों थाङो नोङो सानब्रै सानबाजोंनो लकेलावनो थांगासिनो दं दा बिराद माने रेटफोरखौ मानसिफ्रा दा माबाबाय नालाय मोनथिबाय नालाय बेसेबां डिमान्ड दं नालाय ओंखायनो बयबो गायसावदों आरोखि सिगाङाव माने नों एसे खममोन खमा आंबो सिगाङाव सासे बिदाया गायनानै लानो थिनबाय थादोंमोन आंबो सिगाङाव गायनानै लानो रोङाखै दासो नै दा गोदान गायफिनलाबायनाय आङो दा रेटफोरखौ माने सिगांफ्राव माबायदि जागोन जाया मार्केट दंना गैया सानफ्लाङोना खिन्थु मार्केटनि थाखाय जेबो प्रब्लेम गैया बे इन्टारनेसनेल मार्केट दं आरोखि बेयो माने फिथाइयाबोथ' जायफ्रा बे कक'वा बिफांनि फिथाइखौहाय बिजनेस खालामनो मोनबाय बिथांमोना मिथिगौ आरो जायफ्रा बिजनेस खालामथ'नो रोङाखै बिथांमोना मिथिनाय नङा बिनि मैल'आ मा आरो बियो बोसोरथामजों फिथाइखौ थायो आरो बोसोरसेयावहाय बि बिफाङा खेबथाम फिथाइ खेबथाम माने बियो खेबथाम जेनेबा नों खानो मोननानै फाननाय जाहैबाय देरनानै मानानै ओरैनो 4 मासजों ओमफ्राय ओरैनो बे बिफाङा माने रानिं बिबारानो थाबाय थायो रानिं बिबारानो थाबाय थाखायो आरो बिबार गैयि जाफेरना आरो माने 12 मास बिनि बिफाङावहाय बिबारखौ नुबाय थाखागोन माने बोसोराव खेबथाम मोनो नालाय बोसोराव खेबथाम इन्टारक्रपिं जाहैबाय नों लबार दंबा लबारनि सिङावबो गायजाबाय गय दंबा लबारनि गयनि सिङावबो सिङाव गायजायो नोंहा गया गयनि भेलु थाबाय गयनिखौ मोनबाय आरो प्लास नों बे इन्टारक्रपिं नालाय सिङाव नोङो बेखौ ओरैनो मोनदेरबाय आरो नोङो गयनिफ्राय बोरैबाबा सानोबा साबसिनसो आरोखि माबाया फैसा फैनाया नों 12 मास नालाय नोङो गेजेर गेजेर मोनलांबाय थायो आरोखि गेजेर गेजेर मोनलांबाय थाबाय माने खुनु फैसानि अभाब जाया आरोखि बेखौ मावोबा माने बोसोरावनो खेबथाम मोनखायो नालाय दाथ' जाय जायनाव फिथाइ थायनाय बिफां दङ बहुद दंसै जोंनि बे फाथाबारि माबाजोंबो दं ओनसोल बेंथल बिजों दंलाबायो ओमफ्राय बिसोरथ' दा जाय फाननो मोनबाय बिसोरथ' बिराद मोजां आरोखि दा रायजो राजाफ्राथ' दामखौ मिथिखाबाय माने 40निफ्राय 60सिम दं माने मोनथाम कुवालिटि बिनि गेजेरावबो सोरबाया जेन'बा 1,000-2,000सो लाङोब्ला एसे खम बेसाव हरगोन नामा बेखौ मिलायजागोन बे माबा मिलायनायनि गेजेरजों जागोन ना रायलायनायनि गेजेरजों रायलायनायनि गेजेरजों दा जोङो बयबो खोनाखाबाय लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेसेखिनियानो नोंथांमोना उननि भिडिअ'आव थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय